खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव बेखार जीवनखौ जोङो आसलते गासै सेंग्राफोरानो स्कुल कलेज गारनायनि उनाव गासैबो बे माने फिलिंसखौ मोनखादो बेखार जीवना माबायदि सोरबा आलासिफोर फैबाथाय न'खराव सोङो मा मावो जेबो मावथ'आखै ओरैनो दंथ'यो दा बे मोनसे बाथ्राया बेसां लाजिथाव बाथ्रा बेसां लासिं सिं बाथ्रा बेखौ आं मोजाङै मिथिगो माबोरै जोङो सोरनिबा दखान मोखाङाव जनानै नङाबा आलि खर'आव जनानै माबोरै आड्डा होनानै दि 2-3 बोसोर खाथायो जेबो खामानि गैया खामानि नागिरबाबो माने निजेनि पसन्दनि खामानि मोना सोरनावबा बिबाबो गरसे मोना कुनु माने ओरैबायदि टाइम मोनसे फैयो माने जेबो लाइनखौनो मोना मा मावगोन मा दोनगोन जायफोरा हमना ला मोजाङै फरायनानै साख्रि बाख्रि मोनलाङो बिसोरनाथ' जालाङो नाथाय साख्रि मोननाया बेसां पारसेन्ट मानसिया साख्रि मोनो बांसिनानो बे बेखार जीवननि गेजेरखैजा थांनानैसो उनाव माबा मोनसे मावो बा माबा मोनसे लाइन मोनो बिदिनो नोंथांमोन बायदि आंबो मोनसे सम थांदो सोरनिबा न'खराव बोथिसे ओंखामनि थाखाय माने सानसे गारि सालायनानै होदो बा सोरानावबा मार नाना होदो सोरानावबा बिदिनो बायदिसिना खामानि मावनानै होदो गोबां मानसिनि न'खराव आरो बेबायदि हयथ' नोंथांमोनाबो गोबां न'खराव बेबायदि खामानि मावनानै जादो बा मावफेरदो जोङो आसलते जायखिजाया खामानिखौ खोब गोरसा होननानै साननानै सिगांनो जायखिजाया खामानियाव हाबनायनि सिगांनो गोसो सिङाव मोनसे डाउट थायो मावनो हागोन ना हाया बेबायदि बिदिनो आंखौबो जोंहानि आलासिया माने मोनसे खामानियाव सोनाहैदोंमोन बे खामानिया अदालगुरियावमोन आरो अदालगुरिनि भैरागुरि आं माने एसे बावहां जाबाय गोबां सम जाबाय भैराबगुरि गामियाव मोनसे माने लामानि खामानि आं ठेकेदारनि आन्दाराव खामानि मावहैदोंमोन माने महरी टाइपै आरो दरमाहाया जाबाय मात्र 700 टाका आङो गोसोजोंनो माने बाध्यआवसो मावहैदोंमोन जि टाइमाव माने जोंहा न'खरनि अबस्थायाबो बारा मोजां नङामोन आरो मास मोननै मोनथामसो मावनानै आङो माने सुखुआसै 700 टाकायावलाय मास मोनसे 30 दिन गाहाम माबोरै सोरनिबा थाखाय सानसे माने खामानि मावना होनो हागोन ओमफ्राय आं बेनिफ्राय ओंखारबोनानै आरोबाव आंखौ माने मोनसे आरो सासे बेलेग ठेकेदारनि आन्दाराव बरपेटा रड होननाय बरपेटा रडआव खयरागुरि माने जायखिजाया एसे लामानि खामानिमोन बेयावबो आङो मथा मथि 6 माससो खामानि मावदो बेयावबो आंनि दरमाहाया जाबाय 1700 टाका 1700 आरो जों आसलते बाध्यआवसो न'निफ्राय बाहेराव फैनो गोनां जायोबा आसामनि बाहेराव फैनानै मावफैनो लागा जायो गुवाहाटीयावबो आङो गोबां माने कम्पानि नुहैदो बा खामानिबो मावदो माने इमान माने सुबिदानि नङा आरो जोंनि आसामाव हाबनायनि आं बे कम्पानियाव हाबनायनि थाखायबो आंखौ आंनिफ्राय 1000 रां लानानै आङो हरसे खामानि मावनानै अखानायनिफ्राय आङो मावनो थाङासैनो मानोना गोसोआनो माने मानिया बेफोरबायदि खामानिखौ आरो आं आवगायनिफ्राय जोङो उन्दैनिफ्राय बारा खस्थ' खामानि मावफेराखै बिनिखायनो बारा खस्थ' खामानिफोरखौबो माने गियो मावनो हागोन ना हाया बा निजेबो एसे मा रखमबा मोनो इमान खस्थ' माबोरै मावनो बेनि उनाव फैबाय आङो बे दा थाबाय थानाय तामिलनाडुआव आरो भगबाननि इसोरनि अननायाव दिनै 15 बोसोरानो जाबाय बे मोनसे कम्पानियावनो खामानि मावगासिनो दोङो आसलते गोदोनि बोराय बुरैफोरा ओरैनो होनामोन थाइसे जायगायाव पाइपखौ माने हाखरखौ जावबाय थाबासो बे जायगायावसो माने दै ओंखारो होननानै आरो नोंमारगौ दिनै
इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। बा आङो सिगांबो बेबायदि भिडिअ बानायदोंमोन, सोरबा माने फैनो गोसोबा फैनो हागोन होननानै। आरो गोबाङानो कमेन्टस हरदो आं थगायदो खोमा होननानै, बा गोबाङानो कमेन्टसबो हरदो खामानिफोरा माबायसा। आसलते जोङो निजेनि गोसोखौसो थिग लाखिनांगो। सब खामानियानो एसे खस्थ'खा, खारन जोंथ' आरो इमान लेखा फरा गोरों नङा जे अफिसाव जनानै कम्पिउटारनि खामानि मावगोन। बेबायदि खामानिथ' आरो जों मोना। गतिके जोङो आं एखानथ' सिगांनि भिडिअआवबो होनखादो, बारा फरायनाय सेंग्राफोरा फैनाङा। जुदि सोरबा ओरैनो न'आव जनानै दोङोबा, जेबो खामानि मोनाखैबा, बा माबाफोर बिजनेसफोर मावनोबो एसे लाजि, हमना ला गोबां बिदि सेंग्राफोरबो थायो जायफोरा सबजि बेपार बा जायखिजाया बाजाराव माइ बेफारफोर मावनाबो माने जानो हानाय जाय क्षमता दं, बिथांमोननि हमना ला आखायाव फैसा गैथ'आ, बोसोरसे बोसोरनै मावनानै न'आव थांनानै बिजनेस मावनोबाथाय बे जायगायाव माने खामानि दं। आं नोंथांमोनखो नाम्बारखो आङो डाइरेक्टयै होनो हाया, माने नोंथांमोना मिथिगौ ससियेल मिडिया माबायदि। आंनि सिगां मोनसे भिडिअ हेगारनायाव 25,000 मानसिया नायदों बे भिडिअखौ, आरो गोबां कमेन्टसबो फैदों। गतिके बेबायदि नाम्बार मोनसे आं हेगारनाय लोगो लोगो गोबां मानसियानो आंनाव फन हरगोन, बा सोरबा मोजां गाज्रिबो होनगोन। बेनिखायनो आं नाम्बारखौ नोंथांमोनखो माने डाइरेक्टयै बेबायदि अनलाइन आं होनो हाथ'वा। नोंथांमोना आं सिगांनो होनदो, जुदि सोरबा फैनो गोसो दोंबा, बा गामि दाबसेनि साब्रै साबा लोगो नांनानै फैनो गोसो दोंबाथाय फैनो हागोन। आं सिगांनो होनदो, नाम्बारखो आंनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना हो, आं नोंथांमोननो एड्रेसखौ वाट्सआपाव हरगोन। आरो जाय नाम्बारखौ होयोना, बे नाम्बाराव जाहाथे नोंथांनि वाट्सआपआ थायो, वाट्सआप नाम्बार जायो, होमबासो आङो बे एड्रेसखौ हरनो हागोन। आरो नोंथांमोना, आं सानो मा न' सिंनि खामानि, आं दा टिभिएस कम्पानिनि मोनसे साब कन्ट्रेक्ट लानाय मोनसे कम्पानि दं, JBM ग्रुप। नोंथांमोना JBM ग्रुपआ बेसेबां गेदेर कम्पानि, बेसेबां गोबां बिनि माने ब्रान्स दं, नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन। आरो जों जाय मोनसे JBM कम्पानियाव खामानि मावो, बे मोनसेया जाबाय हुसुर एरियायाव दोङो, आरो बे एरियायाव मोननैल' बेबायदि प्लान दं। आरो जों जि मोनसे प्लानाव मावो, बे मोनसे प्लाना जाबाय टिभिएसनि एकदम नांजाबनाय। आरो बे कम्पानियाव अट' ओमफ्राय बाइकनि फ्रेम बानायो, जेराव माने वेल्डिं खालामनानै फ्रेमफोरखौ बानायो। आरो बेयाव गोदानै फैनायफोरा हेल्पार खामानिसो मावनांगोन, मानोना फैग्रा वेल्डिंआ माने इमान सहस खामानि नङा। माने खामानिया इजि, नाथाय माने रोङा मानसिफोरा माबोरै वेल्डिं खालामनांगो, माबोरै जरा होनांगो। मास मोननै मोनथाम मावनानै जायफोरा इन्टारेस्ट दं, बिथांमोना मास मोननै मोनथाम मावनानै सोलोंलांनो हागोन हेल्पार मावनानैनो, आरो बिनि उनाव वेल्डाराव जइनिं खालामफिननो हागोन। आरो आं सिगांनो होनदो, हेल्पार मावबाथाय 8 घन्टा मावबाथाय मथा मथि नोंथाङा 11,000सो फैसा मोनगोन 8 घन्टा मावबा। आरो जिखालि बेयाव अभार टाइम थायो, अभार टाइमखौ माने मावथारनांगौ जायो। मानोना बे मोनसे लाइन टाइपनि, मोनसे सासे मानसिया सासेनो हरगोन, सासे मानसिया सासेनो हरगोन। बे गेजेरनिफ्राय जुदि सासे मानसि ओंखारबोयोबा, बे जायगायाव मानसि गैया जायो। आरो बे टाइमाव अबेनिफ्राय मानसि लांनानै बिथांमोना सोहैगोन। बेनिखायनो अभार टाइम होबा अभार टाइमखौ मावथारनांगो। आरो अभार टाइम मावबाथाय नोंथाङा माने गासै PF ESI दानै दुनै PF ESI नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया आं मोजाङै मिथिया, नाथाय PFआ ओरैबायसा मोनसे बुस्थु, नोंथांना मास मोनसेयाव 1,000-1,200 थाखा दानगोन। दाननानै बे मोनसे सरकारि मोनसे फान्ड, सरकारनियाव जमा दोनहरगोन 1,000 थाखा। आरो बेखौ जेब्ला नोंथाङा बे कम्पानिखौ गारनानै मास मोनथाम न'आव थाहैगोन ना, बेनि उनाव नोंथाङा रिजाइन मारिबाथाय बिनि डाबल फैसा मोनो। हमना ला 1,000 दानदोबाथाय 2,000।
बे टाइपनि PF नि फैसाया आरो ESI आ जाबाय नोंथांनि माने बेमार आजार माबा मोनसे जाबाथाय इबो मोनसे सरकारनिनो मोनसे फान्ड सरकारनि हस्पिटाल इयो बेयाव माने फैसाखौ 100-150 इदि मिनिमाम फैसा दानो आरो जाय सेलरिखौ जाय जि दरमाहाखौ आं नोंथांमोननो खोन्थादो बे दरमाहाया गासै दानै दुनैसो नोंथाङा मोनगोन केन्टिनाव जेसेबां सम नोंथाङा कम्पानियाव थागोन हमना ला फुंनि 7टानिफ्राय जोंनि कम्पानिया माने स्टार्ट जायो आरो मोनानि 7टाहालागै 12 घन्टा मावबाथाय माने अभार टाइम इयाव 3 घन्टा 8 घन्टा डिउटि ओमफ्राय 3 घन्टा अभार टाइम बे टाइमाव नोंथाङा कम्पानियावनो फुङाव थांग्रा नास्ता मोनगोन बेनि उनाव 9टा बाजियाव साहा मोनलोंगोन बेनि उनाव 11टानिफ्राय 1टा बाजियालागै आधा घन्टा रेस्ट होनानै ओंखाम मोनजागोन बेनि उनाव आरो 2टा बाजियाव साहा मोनलोंगोन ओमफ्राय जुदि अभार टाइम दोङोबाथाय 3:45 आव नोंथाङा आधा घन्टा आरोबाव रेस्ट मोननानै बे टाइमाव आरो नास्ता मोनबावो आरो जुदि अभार टाइम मावनानै 5टा बाजियाव साहा मोनलोंफिननानै आरोबाव फैनो गोनाङाव जिता खामानिया जोब्बाय 7टा बाजियाव बेनि उनाव नोंथाङा कम्पानियावनो जायै लोङै रुमाव थाफैनो हागोन आरो आङो जोंनि बर' हारिनि जानानै आङो रावखौबो बेबायदि थगायनो साना जायफोर आरो रावखौबो आं जबरदस्तिबो खोन्थाया जे फै होननानै बेयाव आंहा जेबो माने मुलाम्फा गैया आं जास्ट नोंथांमोनखौ जायफोरा ओरैनो जुदि खामानि नागिरनानै मोनथ्राखैबा कुनु मोजां खामानि नागिरना मोनथ्राखैबा नोंथांमोना आरो जायफोरा एसे एला खस्थ' मावनो हागो बिथांमोना फैनानै बेयाव आरामसे मावना जानो हागोन गोबां उदालगुरि दरं क'क्राझारनि बर' सेंग्राफोर बा फेमिलिफोरबो फैनानै बेयाव खामानि मावगासिनो दोङो आरो नोंथांमोनाबो मावनो हायै जेबो खोथा गैया मावनो हागोन आरो बे जों थानाय ससेयाव गोबां रोखोमनि फिसा कम्पानि दं बेफोरावबो नोंथांमोना मावहैनो हागोन बेफोराव एसे खामानिफोरा हालका जायो आरो जों मावनायाव दा खामानिया माने बारा खस्थ' नङा खिन्थु खोब स्पिडाव मावनांगौ बेनिखायनो आं होनदो रावखौबो जबरदस्ति गैया नोंथांमोना फैनो गोसोबाथाय फैनो हागोन फैयाबाबो जेबो आंहा खोथा गैया खिन्थु जायफोरा जुदि फैनो गोसो दोंबाथाय नाम्बारखौ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरनानै हर वाट्सएप नाम्बार आं नोंथांमोनखौ एड्रेसखौ थिनहरगोन आरो लोगोसे आंनि नाम्बारखौबो हरगोन बेनोसै मेनलि खोन्थाया जाबाय गोसोआ मानसिना थिग थानांगौ माने गोजाननिफ्रायनो खामानिफोरखौ जायखिजाया खामानियानो जाथों निजेनि गोसोआ जुदि तान होनना मानिना लाबाथाय गोसोआ खामानि होननानै मानिना लाबा बे खामानिया जायनिबो थाखाय गोरसा जायो आरो जाय खामानिखौ नोंथाङा गोसोजों सानना लागोन एख' नङा इखौ आं जायबो मावनो हागोन होननानै बे खामानिखौ आसलते जायबो मावनो हागोन मानोना आं निजेनि खोन्थाखौनो आं होनखादों आं बारा खस्थ' मावनो हायामोन जेरावबो माने जेराव खामानियाव थांबाबो आं टिकिथारामोन नाथाय बे कम्पानियाव इमान बोसोर मावबाय आरो दाबो आं मावगासिनो दोङो मोजां जेबो आरो जिखिनि जोंनि थानाय एरिया बिराद मोजां एरिया एकदम दावराव दावसि गैया कुनु बुलाय सुलाय गैया आरो कम्पानि गोबां आं जोंनि आसामनिफ्राय फैनानै मानसिफोरा आरो मोनसे बुस्थुखौ बायो माखो माने रुमा इयाव 1 किल'मिटार गोजानाव कम्पानिया फुङावनो थाबाय थांनांगौ माबानो बे जोंनि आगोलनि होबानो कम्पानि लामानि ओइ फारै कम्पानि आरो इ फारै रुम गतिके नोंथांमोना जाय फैनो गोसो दोङो आं आरो गले खावलाय हरबाय थाला लास्ट टाइम आं नोंथांमोनखौ खोन्थाबाय जायफोरा फैनो गोसो दोङो वाट्सएप नाम्बारखौ आंनि कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय गोजोन्थों।